लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ मबाइला चार्ज गैया थांनाय हरनिफ्रायनो माने कारेन्ट गैयैनि जाहोनाव नाथाय थेवब्लाबो भिडिअ खालामाब्लाबो जाया माने नोंथांमोननो मोनसे दुखु गोनां भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिनो थाखाय नाजागोन आङो दायो दंफैयो भगतपारा हालामनि बरदुवा नेस गावनि नाम तो कि बरदुवा नेस ना ओ मराबेगा सरि मराबेगायाव दंफैयो आङो मराबेगानि जोबोद दुखुनांथाव जाथाय गोबां माने आबाद फोथार आरो न' बांफोरा थांनाय हरनि बारहुंखानि जाहोनाव गोबां माने बेबायदि सिलिंखार जालांदों थ' आङो बे जायगायावहाय नायफैनो फैदों आरो नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेया लागैसे फोटो करो या दिन में 1 किलो बिक्री करा फास्ट कई बीघा আছিল এটো 1.5 বিঘা সিঙাই নাছিল একদিনো আজি সিঙা কথা আছিল আৰু না থেতেৰে এইবিলাক তো শিলে কাটিছে সব খিল বর্মা মোর চার্জ নাই আৰু হ'ব দে মই লম দে ফুটেজ ইমান নালাগে দে মেজৰ মেজৰটো অলপ ল'লে হ'ল जायगायाव नुनाय माने गासैबो सिलिंखार आरो सिलिंखार जेबो माने बासिनानै थादों बिदि जेबो गैया आरोना न' बांनिफ्राय लानानै मोसौनिफ्राय लानानै मैसो आबाद फोथार बेनिफ्राय गोबां आरोना जेबो बासियाखै सब माने बुथिं जादों आरोना मोसौ मानसि न' बां आबाद फोथार नै लावफोराबो माबायदि अबस्था जाबाय सेस जेबो गैला बेफोरो लाव आबादमोन आरो नै लाव आबादनि जेबो सिनसाब गैयै खालामलांबाय बिथाइफोरखौहाय पुरा सारन्थाइनि सरि अन्थाइ फैदोंमोन हरावहाय अन्थाइ गिदिर गिदिर फैनानै बुस्रिलांजोबबाय बिलाइया जेबो सिनसाब गैला नाथाय बिथाइखिनिया लावथब लावथब नुजानानै दङ आरो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नै बेफोरो फान्थावमोन अन्थाइया बुनानै सेस खालामलांबाय नोंथांमोना नुनो मोनदों बेलाय बेयो फान्थाव आरो नै गुबुन गुबुन बिफांफोरावबो नाय बेबायदिनो गोबां माने आबाद लावानो होन फान्थावानो होन माकैयानो होन गासैखौबो सिलिंखार खालामलांजोबबाय आरोबाव जोबोद दुखुनांथावनासिन जाथाय जायखौ जोङो माने
खुगाजों बेनि माबाखौ बुंनानै फोजोबनो हाया बा बेनि दुखुनि बाथ्राखौ फोरमायजोबनो हाया। बेनो जाहैबाय मोसौ गलि सायावहाय माने मोसौ गलि सायावहाय खाथियाव थानाय बिफां फांसेया बुफायनानै मोसौ मासे जायगायावनो जिउ गोमादों बा मोसौ मासे थैदों जायगायावनो। थ' जोबोद दुखुनांथावना जाथाय फैनानै जोबोद दुखु मोनदों बे जायगायाव फैनानै नै मोनफ्रोमबो न'खरानो माने रावनिबो न'खरा बेवहाय माने बासियालासै माने मा होनो बेखौहाय रावनिबो न'खराव बेबायदि लस जायालासिनो दङ गैया बेबायदि नङा गासैनिबो न'खरावनो लस जादों। माने बिथिं थालिर दङमोन बे थालिराबो थिं अन्थाइजों बुस्रि जाजोबदों। नै बेबो थालिर गोदानमोन सेस ইয়াতে কি খেতি আছিল মৰিচ চেছ পাত গছ একোৱে দেখা নাপায় এতিয়া একদম মাটিৰ লগত মিশি গৈছে बेयो फानलु आबादमोन फानलु नाथाय फानलुनि बिलाइ दा एसेबो नुनो मोनाखै बेवहाय अन्थाइया बुस्रिजोबदो थ' जोबोद दुखुनांथाव नै बिलाहि आबाद सेस खालामजोब्बाय এইটো কেই বিঘা আছিল বিলাহি এইটো ফল বেচিলে মানে কিমান মান টকা পালো হয় বিঘা মাটিটো আমি বিক্রি কৰিলে 1 লাখ টকাৰ ওপৰত যায় 1 লাখ 1.5 লাখ টকা যায় 1.5 লাখ ধেমালি ইয়াত 1.5 বিঘা মাটি গল তাৰ মানে 1.5 লাখ টকা 1 বিঘা মাটিত পায় 1.5 বিঘা মাটি আছে এইখিনি 2 লাখৰ ওপৰত যাব 3 লাখ মান 2.5 লাখ 3 লাখ টকা আহি যাব আৰু গল তাৰ মানে গোটাই পানীত কৰি লাগে এটোতো বেচবাও নহব নাই সব একো কৰিব নোৱাৰি এটো হে গেল তাৰ গোটাই কিনি जोबोद दुखु नांदों फैनानैहाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ आरो थांनाय हरनि बारा बबेथिंगालै माबायदियै जादोंमोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर हनै बेयो मोनसे मराबेगा विद्यालय प्राथमिक विद्यालय ना बे स्कुलमोन स्कुलनि टिंखौ सेस खालामलांबाय बुफायलांदों थ' গম পাইছে बे गासैबो आबाद फोथारमोन ओइটো टियो আছিল ना टियो जांला বুলি কয় আৰু না टियो জাংলা এই যে বিঠালাল খেত 2 বিঘা सेस खालामजोब्बाय এইফালে বিলাহি थिं বিলাহি दङमोन सेस खालामजोब्बाय आरो बै नुहुरनाया जाहैबाय माकय जुखाम सेस खालामबाय माला हिसिल दुटा एटाके माला फानजुलु बिफां बे এইটো ওইটা বিলাহি এইখিনি কেই বিঘা আছিল এই জলকীয়াখিনি नोंथांमोना नुनो मोनदों आङो दायो फानलु फोथारनि थिलियावहाय फानलु बिफां माने गायदोंमोन नाथाय फल मोनसेबो मोनासै बा खेबसेबो फाननो मोनासै गासैबो खरस माने लस जाजोब्बाय थ' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बिलाइबो दा एसेबो गैया खालि नुनो मोनदों बिफांनि थाराल' नै नोंथांमोना नुनो मोनदों बे बिफांनि थाराल' बिलाइ माहाय नुदों थ' बे आरो बान्दा कबि बुस्रिजोबदो अन्थाया बुना सेस खालामजोब्बाय गासैबो बान्दा कबि नोंथांमोना नुनो मोनदों बेयो बर' खेथि खालामदोंमोन बिथांमोना नै गासैबो बुस्रिजोब्बाय एसे ओंखारहांदोंमोन बर' खेथि